खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ उदालगुरियाव गबिन्द चन्द्र बसुमतारीनि मुसुखा सावनानै आगु एनडिएबिनि धरना 4 लाख रांनि सायाव गबिन्द बसुमतारीया खेंफोरथि होबाय जलेन दैमारिया इमानुएल मोसाहारिखौ लोगो हमनानै बोर लाबाय आसामाव लकडाउन जाफिननो हागौ 30 अक्ट'बर खालि 7,96,452 भटार्सफोरा सा 30 बिजाथिफोरनि खाफालखौ सायख'गोन उत्तराखन्डआव गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसिखानायजों सा 47 जिउ खहा डिमासा जारिमिनारि आबुं सावथुन सेंजाइक जया थावसेनखौ फैगौ 22 अक्ट'बराव बेखेवनो लाबाय दुर्गा फुजानि उनाव कर'नानि गाग्लोबनाया बांनो हमदों 7 साननि गेजेराव गोदान एसअपि ओंखारनो हागौ दानिया दङ आबुं रादाब बिटिआरनि डेपुटि चिफ आरो उदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीनि मुसुखा सावनानै बुधबार खालि उदालगुरियाव आगु एनडिएबिफोरा गबिन्दनि बेरेखायै खुद्रिनानै गोख्रोङै सोमावसारदों मानो होनोब्ला गबिन्द चन्द्र बसुमतारीया गावनो सासे एनडिएबिनि दैदेनगिरिमोन मोनसे समाव रन्जन दैमारिनि हानजायाव गाहाय नेहाथारिमोन आरो बेनि उनाव उननि समाव गावनो आफादगिरिबो जादोंमोन नाथाय समबारखालि हरखाबै गबिन्द बसुमतारीया एनडिएबिआ 4 लाख रांनि थाखायसो सोमावसारदोंमोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव रेजें बानबुंथि होदोंमोन बेनिनो बेरेखायै बुधबारखालि आगु एनडिएबिआ 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैमोन होननानै गबिन्दनि बेरेखायै बयबो होसिख्रावदों गबिन्द चन्द्र बसुमतारी मुर्दाबाद बिटिआर सोरखार गबेक बायदि रावजों स्ल'गान होनानै धरना खालामदों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि आथिखालाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बुंनाय बादि आगु एनडिएबिआ दासिमबो 4 लाख रां मोनाखै सा 1,265 एनडिएबिनो बोसोरब्रैनि थाखाय फिक्स डिप'जिट मोनसे लेखा बिलाइल' फोरमानलाइ हिसाबै मोनदों नाथाय बेनि अनगायैबो दासिम गोबां एनडिएबि सोद्रोमाफोरा बेखौबो मोनबावाखै बे बिथिङाव गबिन्द चन्द्र बसुमतारीया गोहोनि थाखाय जानला मोनला बुंनानै आगु एनडिएबिखौ अपमान खालामनायखौ सहायनो हायाखै होननानै आगु एनडिएबिआ बुंदों आथिखालाव बे बानबुंथिखौ गोबां बर'नि रोंग'साफोराबो हामजानाय मोनाखै आरो ससियेल मिडियायाव गबिन्दनि बेरेखायै सावरायलायनायखौ नोजोर गोग्लैदों बड'लेण्डआव उफेरा बिसायख'थिजों समानैनो ट्रेन्डिं जादों बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरनो गावखौ सुंथानायनि थाखाय सोरखारा अनसुंथाइ होनाय 4 लाख रां मख'नो गोनांदि बारग' एनडिएबिफोरा 4 लाख रांनि थाखाय सोमावसाराखैमोनब्ला मानि थाखायथो सोमावसारदोंमोन होनना बारग' एनडिएबि दैदेनगिरि बिटिसिनि लेङाइ गाहाय आरो उदालगुरिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीया सोंथि खालामनायखौ लानानै दुंहाव थासारि सोलिफुदों बे समावनो दिनै गबिन्द बसुमतारीया गसाइगाव प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै एनडिएबिनो होनाय 4 लाख रांनि सायाव गावनि खेंफोरथि होदों गबिन्द बसुमतारीया गावनि खेंफोरथियाव बुंदों दि बारग' एनडिएबिफोरनो गावखौ सुंथानायनि थाखाय सोरखारा 4 लाख रां होनायनि उनावबो सोरनिबा नखरनि इसिङाव अर जोङाखैब्ला बेनि दाया सोरखारनि नङा सोरखारा सोरखारनि खामानि मावदों एनडिएबिफोरा गावनि खामानिखौ मावनांगौ गबिन्द बसुमतारीया खौरांगिरिनि मेलाव बेखौबो बुंदों दि 4 लाख रांनि थाखाय एनडिएबिआ सोमावसाराखै एनडिएबिनि सोमावसारनाया 4 लाख रांजों जेबो सोमोन्दो गैया बर' हारिनि राव हारिमु रैखाथि थामोनथा आरो मोनथायनि थाखायसो एनडिएबिआ सोमावसारदोंमोन जायफोरा हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन बिसोर 4 लाख रां मोननाय मोनिखौ लानानै अजद खालामाखै आरो मिडियायाव गले गले फोसावाखै 4 लाखनिबो बांसिन रां लुबैग्राफोरासो मिडियायाव गले गले फोसावदों बिसोर 4 लाख रांजों गोजोनाखै दिनैनि सानाव जायफोर 4 लाख रांनि थाखाय सोमावसारदों बिसोर बेनि बांसिन लुबैदोंमोन बिसोर मोनथायनि थाखाय सोमावसाराखैमोन रांनि थाखायसो सोमावसारदोंमोन होननानैबो गबिन्द बसुमतारीया गावनि खेंफोरथियाव गोख्रों रावजों सोंखारियो उफेरा बिसायख'थिखौ लानानै तामुलपुर बियाबनि हाई भल्टेज पलिटिकेल ड्रामाया जोबनायनि उनाव दिनै फुङाव बिजेपि मित्रजोट एबा इउपिपिएल दोलोनि बिजाथि जलेन दैमारिया बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिखौ लोगो हमदों
तामुलपुर बियाबनि मित्रजोतनि बिजाथि जलेन दैमारिया दिनै फुङाव रायजोआरि बिजेपिनि मावफुं सोद्रोमा आरो तामुलपुरनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिखौ लोगो हमनानै सावरायनायनि बागै गावनि ससियेल मिडियायाव फोसावदों। जलेन दैमारिया फोरमायनाय बादिब्ला फैबाय थानाय उफेरा बिसायख'थियाव बिजेपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि बिथोन बादियै इमानुएल मोसाहारिया मित्रजोतनि बिजाथि महरै गावखौ गोख्रों मदद खालामनो थाखाय बाथ्रा होदों। बेजों लोगोसेनो जलेन दैमारिनि इयुननि राजखान्थि जिउआव जाफुंसारनायनि थाखाय इमानुएल मोसाहारिया बोर होयो होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बिजेपिया उफेरा बिसायख'थियावबो तामुलपुर बियाबखौ इउपिपिएल दोलोनो हगारना होनायखौ गोख्रों हेंथा खालामदोंमोन आरो खुद्रिदोंमोन तामुलपुरनि बारग' एमएलए आरो बिजेपि दैदेनगिरि इमानुएल मोसाहारिया। बिजेपिनि बिथांखिनि हेंथायै इमानुएल मोसाहारिया उदां बिजाथि महरै गावनि बिजाथिलाइबो गथायदोंमोन। नाथाय उननि समाव दोलोनि दैदेनगिरिफोरनि बोसोन आरो सुबुरुन बादियै इमानुएल मोसाहारिया गावनि बिजाथिलाइखौ बोखांना लाफिनो आरो मित्रजोतनि बिजाथि जलेन दैमारिखौ मदद खालामनो थांखि लायो। दुर्गा फुजानि उनाव आसामाव बांफिनदों कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया। आसामाव फिन कर'ना भाइरासनि गाग्लोबनायखौ लानानै रायजो सोरखारा मैया मोनसे जर'खा मेल जख'नो। बे सावराय जखननि उनाव सावस्रि मन्थ्रि केशव महन्तआ खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायनाय बादिब्ला दुर्गा फुजानि उनाव रायजोआव कर'नानि गाग्लोबनाया बांसिननायखौ लानानैसो आसाम सोरखारा सावरायदों। बेनि बागै सोरखारा आरोबाव सावरायबावगोन आरो फैगौ 7 साननि गेजेराव बिथांखि लागोन। मख'नो गोनांदि बे सावरायनायनि उनाव आरो रायजोआव कर'नानि गाग्लोबनाया खमायनायनि सोलाय बांसिन लाङोब्ला आसाम सोरखारा कर'नाखौ लानानै फिन गोख्रों बिथांखि लानो हागौ होननानै सावस्रि मन्थ्रिया रोखायै मिथिहोदों। फैगौ 30 अक्ट'बर खालि रायजोनि मोनबा बिधान सभा बियाबाव खुंगोन उफेरा बिसायख'थि। बेनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरानो गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारिफोर लागासिनो दङ। मोनबा बियाबनि उफेरा बिसायख'थियाव गासै सा 36 बिजाथिफोरा बादायदों। आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बादिब्ला आसाम बिधान सभानि मोनबा बियाबनि उफेरा बिसायख'थियाव 7,96,456 सा भटारफोरा 36 सा बिजाथिफोरनि खाफालखौ थि खालामगोन। बे भटारफोरनि गेजेराव 4,03,374 साया हौवा भटार, 3,13,078 साया आइजो भटार आरो साब्रै थामथि आथोननि भटारफोर। मोनबा बियाबाव गासै 3,165 सा सार्भिस भटारफोरबो दङ। रिपर्ट बादिब्ला उफेरा बिसायख'थि खुंजानो गोनां थावरा, मरियनि, तामुलपुर, भबानिपुर आरो गसाइगाव बियाबनि गेजेराव तामुलपुरा बांसिन भटार थानाय बियाब। तामुलपुराव गासै 2,12,532 भटारफोर दङ। थावराया खमसिन भटार थानाय बियाब। थावरायाव गासै 1,15,971 सा भटारफोर दङ। उत्तराखन्डआव जुब जुब अखा हाना गिख्रंथाव दैबाना आरो हा गिसि गानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा सा 47निबो बांसिनबाय। बबेखानि बे गिख्रंथाव मिथिंगायारि खैफोदाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा आरोबाव बांबावनो हागौ मानोना दासिम गोबां सा सुबुंफोरानो गोमाना दं होनना मिथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला उत्तराखन्डनि नैनीताल जिल्लायावनो दासिम सा 28 सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो सा 11आ गोमानानै दङ। गुबुन फारसे सा 12 सुबुंफोरा गोब्राब जखम जाना देहा फाहामसालियाव थाहैनो गोनां जादों। बबेखानि गिख्रंथाव दैबानानि जुनै माखासे हा गिसि गाना माखासे ओनसोलाव थांलाय फैलाय फोनांजाबनाया बन्द जानानै दङ आरो बैफोर जायगायाव रैखाथि बिफान आरो SDRF बिफाना हेलिकप्टारनि जोहै थाबथानानै थानाय सुबुंफोरखौ बोखांगासिनो दङ। आबुं सावथुन बिथोनगिरि आरो दैदेनगिरि मलान लस्करजों दिहुनजानाय डिमासा जारिमिनारि सेंजाई जया थावसेन मुंनि आबुं सावथुनखौ सोलिफु दाननि फैगौ 22 अक्ट'बराव बेखेवनो लाबाय। डिमासा जारिमिनारि सल'जों जेर बोनानै दिहुनजानाय बे सावथुनाव डिमासा हारिनिनो फावखुंगुर-फावखुंग्रिफोरा बाहागो लादों। नाथाय अब्लाबो बे सावथुनखौ असमिया रावजों दिहुननाय जादों। जया थावसेन मुंनि सासे डिमासा आइजोआ बै समाव गुफुरसाफोरनि बेरेखायै उदांस्रिनि थाखाय माबोरै दावहा नांबोदोंमोन आरो गावखौ बावसोमदोंमोन आथिखालाव बे सावथुनाव बेरखांदों होननानै सावथुन दैदेनगिरि मलान लस्करा फोरमायदों। डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनिफ्राय राङारि हेफाजाब लानानै बानायनाय बे सेंजाई जया थावसेन आबुं सावथुनखौ फैगौ 22 अक्ट'बर सुक्रुबार खालि हाफ्लं जिल्ला बिजाब बाख्रि न'ब्लां एबा
डिस्ट्रिक्ट लाइब्रेरिनि अडिट'रियामाव हलाव मोनाबिलिनि 5 रिंगायाव दिन्थिफुंनो लादों। मख'नो गोनांदि बे सावथुनखौ दैदेननाय दैदेनगिरि आरो बिथोनगिरि मलान दर्शकरा नगाव जिल्लानि खामपुराव थानानैबो जोबोर गोसो गुदुङै सिगाङावबो जोहोलाव सम्बोधान फलांसानि सायावबो मोनसे आबुं सावथुन दिहुनखांबायमोन। गोसो गोनां बयबो नायगिरिफोरा नायगोन आरो आजावगोन होननानै मिजिंथिनाय जादों होननानै मलान दर्शकरा फोरमायदों। दुलाराय आसामाव दुर्गा फुजानि फोरबोखौ जोबोर गाजा गोमजायै खुंफुंनायनि उनाव आथिखालाव कर'नानि गाग्लोबनाया बांफिननो हमनायखौ नोजोर होनानै रायजो सोरखारा खर' सादों। मंगलबारखालि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै कर'नानि थासारिखौ लानानै गोथौवै सावरायदों आरो 7 साननि गेजेराव कर'नानि गोदान एसअपि ओंखारनो हागौ होननानै सावस्रि बिफाननि मन्थ्रिया मिथिहोदों। गोनां जायोब्ला सिगांनि बादिनो गोबां बिथिङाव लकडाउनखौ फोसावफिननांनो हागौ होननानै इंगित होदों। अदेबानि दुलाराय भारतबर्षआव कर'नानि थासारिया एसे रेजें जाबोदों, नाथाय आसामाव बेनि उल्थासो नुनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।